हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनै ओरैबायदि खामानिखौ मावबाबो फोजोबनो हानाय नङा आरोना, ओरैबायदि खामानि दङ दिनैहाय। ओमफ्राय दायो खामानि मावैनि सिगां उदैखौथ' एसे पुस्ता खालामना लाग्रोनांबायना लोगोफोर, बिनि थाखायनो आं नै दायो फुंनि जानाय लोंनाय जगार खालामगासिनो। ओमफ्राय नै बिथिंजा दैबो लोंगासिनो आं एसे। ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नोंथांमोना। एसे रायलायनायावनो माने देहां थुन जायोबा आंखो जोबजासिम नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ। नै सयाबिन आलु जानो लुगैनायखाय जि गोथाव संबाय आं लोगोफोर। नै एकदम थेब बानायदों आरोना, बांद्राय रोसि लाव लावबो होआखै। फुंनि जानोसै बेजोंनो। मा ओंख्रि संखो? मा ओंख्रिया नै सयाबिनजों आलु थेब संबाय, ओमफ्राय गाजर सालाद, ओमफ्राय मटर आलु मानिमुनि भाजा। जानोसै लोगोफोर फुंनि जि ओंखाम उखैबाय। गोबावनि उनाव सयाबिन जानोसै दिनै, जि जानो लुगैना दंखायोमोन आङो। हासबेन्डनाव बिहरनानै नै संबायबो आङो लोगोफोर। फुंनि जानोसै सयाबिन आलु, जा गुदुंखा। आयदै गुदुंथार। दैया गुदुं ना गुसु? दुंबुर जानोसै। आंबो जानोसै, ओंखाम उखैदों आंबो। गोथाव जाथारदों। बेदराव होनलाय दे हारा गैयि बेदर। गोथाव जादों। जानोसैलै आंबो, नों जानायखौ लुगैबाय आंबो जानो। जाफै, नोंखौ सोर जानो होआखै? खुरना लाबोखादों आङो। जादो। जानो लुगैहाबथारना दंमोन आङो सयाबिन आलु लाब्रा इदि थेब रोसि होनानै। नङाबा मैगं नामा? सानफ्रामबो मैगंल' जोंहा। मैगंनि दिनाव बिराद मैगं जायो जोंहा। दाबो दङआनो। सानजौफुआव संनांगौनो, सायनोसै जाखांनानै लाइ लाफा। बानलु सुनाय बायदि मोनदोंना? बानलुआ आं इ सालादाव होनोसो सुदोंमोन, गाजर सालादाव। नांगौ? खानायानो दानाखै आंहा नै, खर' लोबनानै फुङावनो। जि सुनांगौ दे। जाबायदि बुरजा जि सुनो गोनां दंना लोगोफोर। जाखांनानै सुनोसै नामा? आं फिसाखौ सुनोसै, गेदेरखौ नों सुदो। मा नाङा? फुंनि जाखांबाय लोगोफोर, ओमफ्राय दायो नै लाफा, ओमफ्राय लाइ मुथासे, लाफा मुथासे दङ। इखौनो मैद्रु संनांसिगोन आरोना दा सानजौफुनि थाखाय। मुथाया गेदेर दे ना, बोथिसे जागोन ना? ओमफ्राय नै बिथिंजा जोंहा जि सुनायनि जगार लाबाय आरोना। नै स्राब साबोन जि सुनोसै सान्दुं गोसा दुंनायावनो, जिबायदि बुरजाखा। आरो दंबावोसो सुख'नो हानाय नङा होननानै दिहुनजोबनो होआसै आरोना आङो लोगोफोर। बे साननैसोआवनो आलासिफोरबो फैनो गोनां दङ बुरजायैनो, ओंखायनो माने मुस्रि सुस्रि सुजोबनानै क्लिन खालामना दोननोसै आरोना, फैबाथाय आरामनो थाफैनो हानाय बायदि इसोरो। नोंहानो लंपेन्ट गुफुर इफोरखो गेन्जिफोरखो ज'हाय गुफुरखो गुफुर गोजा सोम, नङाबा बेलेग गस्लानि कालारिंआ ओंखारगोन ना, लेथ्रा नुगोन जिखो। मटरानो जिबायदि साउन्ड जाखायो, ओमफ्राय खोनासंनो बाजोबो आङो। गंसे मटर गोदाना बारा साउन्ड गैया, ओमफ्राय बेखौ जोंहा जेराव न' खागासिनो ना, न' गोदान बेयाव लांना दोनदों आरोना, न'आव दै होनो थाखाय। ओंखायनो दा नै मटरा बे बोराय नालाय जिबायदि साउन्ड जाखायो लगायबानो माने। गुफुरखौ गुफुर गोजा सोम दं दे। बैयाव प्लास्टिकआव स्राब सेम्पुनि साबोननि थहा बुंजोबना दङ, मिथिगोना? सावनांगौमोन ओइनो बैयाव, बै आलायना दोननाया स्राब थहा, सेम्पु थहा बुंफबजोबनानै दङ। मुजाया जि लेथ्रा जाबायहाय आंना गानबाय थानानै।
जि सुगासिनो लोगोफोर हौवा हिन्जाव एकदमबारे दोखो दोखोनो जिबायदि बुरजाखा जियाबो मुजाया आंनि गानबाय थानानै बेसेबा लेथ्रा जाबाय आङो फिसा फिसाखौ सुगासिनो आरोना हुखनगासिनो ओमफ्राय हासबेन्डआ गेदेर गेदेरखौ सुबाय आरोना आं गेदेर गेदेरखौ सुनो हाथ'ला जाहैबाय नालाय दायो उपाय गैया हौवाखौनो सुहोनांबाय हौवा मानसिफोरनिया जिन्सनि लंपेन्टफोरा बिराद गिलिर गिलिर जायोना लोगोफोर बुनो खस्थ' जायो साबेसे लायनि र' नोंहा इ मुजायाव होनो खम जादों कै पेकेट स्राब इउज खालामखो नोङो पेकेट 2 ना पेकेट 3 र' थाब दोनथ'नांगौ इ मुजाखौ Aku suka banget. Sigi lirka. Sana suka nih. Ayo, sing salah pegang nih sih fuknoneone. Ini pergi dari kau mah bas babu zubai. Senang sih gula. Si badi burza. Bukan zubai nih pergi nih. Ini balting se bani siarawbe. Sampai gamla gederawbe. Balting awbe. Badi burza angkar kademen. Trời, mình mới đi. Nanti yang baik. Serius. Cap-cap lo ya honsै ना गोबा-गोबाखौ ओमफ्राय गेदेर-गेदेरखौ फोथारावनो हैनांसिगोन फोथारनि दान्दायाव सुनायावनो सान्दुङानो थांग'जोबनोसै जा बायदि बुरजा सुखाबाय मुजा फालि बिदिनो फिसा फिसा गोबा-गोबाफोरखौ न'आवनो होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बाखि गेदेर-गेदेरखौ फोथाराव हैनोसै रेडि फोथाराव लांनो थाखाय दायो फैदो फोथाराव लामहैनोसै न'आव जायगा गैला जि सुखांबाय लामहैखांबाय ओमफ्राय नै दायो सानजौफुनि संनो जालायबाय आरोना लोगोफोर नै दायो आङो मैद्रु संनो नागिरदों नै लाइ लाफा मैद्रु संनोसै आरोना लोगोफोर फारसेथिंजा नै गाइखेरा जि गथा गावबायना मासे गावाखै दहाय फुङावसो फुदुंनाय ओमफ्राय दायो जोङो हासबेन्डजों आंजों गाइखेर कापसे लोंनोसै आरोना फुदुंनानै ओंख्रिया मोनगौमानि संख्रि होखानोसै मैद्रुआव आं जेबो होआ लोगोफोर संख्रिल' होयो ओमफ्राय एसे रेबबाथाय मैगङा दै हरनोसै आरोना गाइखेर लोंनोसै लोगोफोर एसे जि सुनानै मेंनायनि ना ओमफ्राय सिनि होआखै होआखै सिनि होनांगौमोन मा बोथोरबाय दं नोङो आं
बिदिल' जाबाय दे ना जागोन दे माखा नंलायोना bisa गाइखेर kota दाखा बायदि नों मोनसे आं मोनसे गैखालाबो ओमफ्राय फुजिया जानोबा नै फुजिया दं ya जाया ya लाबबावदो इदि बिस्कुटखौ buzayan dong mas गैला सामफ्रामबो जाबाय थायो